क्लास केप्टेन न नोंनो लाना होदो एटेन्डेन्सखौ दे दिनै खन्थाइखौनो खेबसे खेबसे फरायदो बयबो मेम बयबो फरायखांबाय माथो टाइमानो खारथारा बिराद गरम जाथारदोंना दिनै नेहा मा ओंख्रि जाना फैनाय दिनै ओंखाम जायाखै जाना फैनांगौ गेस जायो जाना फैयाबा नोंलाय माथो स्कुलावनो फैथ्रा बा बै सासेया लिपस्टिकआ एक्ट्रेस बायदि मोनथारबाय बे गावखौनो दे दिनैनि थाखाय जाथ'बाय दे